Hi guys, खुलुमबाय आंनि चेनेलाव गासिखौबो बरायफिनबाय लोगोफोर आं दिनै जोबोर खुसि आरोना मानो होनब्ला आं बिराद खुसि दिनै ओरैबायदि खुसि लोगोफोर मानो होनब्ला आङो कारेन्ट फैबाय कारेन्टआ जोंना बेसेबा गोबाव जाखागोन ना लोगोफोर मास मोनसेयानो जाथारसिगोन आरोना ओमफ्राय कारेन्टआ फैबाय मैयासो लाबोदो ट्रेन्सफर्मारखौ ओमफ्राय मैयानो फिटिं खालामबाय बहायबाय ओमफ्राय मोनायावनो दसे चार्ज होनानै मोनायावनो लगायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मोनायावनो फैबाय जोंना माने ओरैबायदि फुरथि मोनदों आरो आंना लोगोफोर जोबोद गोसोखौनो स्रां मोनलायदों माने बेसेबा गोबाव खोमसियाव थानानै गोसोखौनो कारेन्ट रखम मोनलायदों गोसो स्रांनो जोबोर इन्टारेस्टिं जादों आं लोगोफोर कारेन्ट फैनायखाय माने बोरै बेसेबा गोबाव जोबोर गोजोननाय मोनबाय लोगोफोर कारेन्ट फैनायखाय मबाइलफोराबो चार्ज थायामोन नालाय ओमफ्राय दायोहाय गोसोबायदि बाहायनो हासिगोन आरोना चार्जखौ लोगोफोर कारेन्ट फैबाय नालाय अबसे कारेन्ट गैयाब्लाबो थानो हासिगोन आरोना लोगोफोर एडजास्ट जाबायमोन थादाव एडजास्ट जाबायमोन चीटिंग करता है तू बिदि नङा कारेन्ट गैयाबा बोरै थानो हाना लोगोफोर मबाइलाव ओमफ्राय भिडिअबो लाबोबाय थानो हासिगोन आङो दायो ओरैबायदि गोजोननाय मोनबाय लोगोफोर स' बेखौनो आं नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो होननानै भिडिअखौ दिनै आं लाबोबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना आं सिगाङावबो बुंखादोंमोन नालाय कारेन्ट फैबा आं भिडिअ लाबोगोन होननानै बेखायनो आं भिडिअखौ लाबोबाय लोगोफोर जोंना कारेन्टआ फैबाय ओमफ्राय दायोहाय आङो भिडिअबो होनो हासिगोन आरो नोंथांमोननिखौबो नायनो हासिगोन आरोना लोगोफोर होमब्ला लोगोफोर जोंना कारेन्टआ मैया फैदोंमोन नालाय ओमफ्राय मैया फैनाय ट्रेन्सफर्मारखौ मैयानो लाबोदों नालाय नोंथांमोना नायनो हागोन लोगोफोर नाय लोगोफोर ट्रेन्सफर्मार गोदान बहायसिगोन कारेन्ट फैसिगोन लोगोफोर वाव आई एम सो एक्साइटेड बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा है दिनैसो कारेन्ट फैनायखाय मोदानलायनाय मोनदों खोमसियाव थायै नै लोगोफोर ना एवनोसै आं ना रौ ना खावै
लोगोफोर कारेन्ट फैनायजों माने इन्टारेस्टनो भिडिअ बानायबाय आरोना आं लोगोफोर हरबाबो बानायबाय लाइटबो स्रां स्रांनो दिनै माने गोसोखौनो स्रां मोनलायदो लाइट बायदि अब्ला लोगोफोर जोंना कारेन्टआ फैमारबाय आरोना लोगोफोर गाबोननिफ्राय आं भिडिअ हेंगारबाय थासिगोन लोगोफोर नोंथांमोना नायनो रेडि जानानै थादो आंनि भिडिअखौ आरो आंबो नोंथांमोननिखौ नायगोन बिदिनो गावजों गाव सापर्ट खालामलायबाय थाब्लासो जौगालांनो हागोन ना लोगोफोर बेखायनो गासिबो आंखौबो सापर्ट खालाम आरो आंबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामगोन जेरै आंखौ सापर्ट खालामबोबाय दं बिदिनो सापर्ट खालामबाय था आरो नोंथांमोननिसिम जोबोर जोबोर साबायखर जाय आंखौ सापर्ट खालामदों आरो बिदिनो सापर्ट खालामबाय थागोन होननानै आसा खालामबाय अब्ला लोगोफोर आं भिडिअखौ गोलाव बानायाखै ससेल' बानायदो आरोना नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै कारेन्ट फैनायनि बेनिफ्राय आं ससेल' बानायबाय ओमफ्राय नेक्स्ट गोदान भिडिअआव लोगो मोनसिगोन आरोना लोगोफोर गोदान भिडिअ आं हेंगारगोन गाबोननिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नेक्स्ट गोदान भिडिअआव फिन लोगो मोनफिनबावसिगोन अब्ला दिनै बेखिनियानो थेंक इउ बाय बाय